नै जोंहा आब'आ एक्सप'आव बाहागो लाफैदों नै मालाय गोलाव मोनबाय नामाब्रा एम्फौआलाय मा गोमो मा ओंख्रि संखो दालि संदो जोङो बे मन्दिरखौ जों हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन मादैया ओमफ्राय बे दतमायाव आबसुनि कनफारेन्स जादोंना बेखौ एसे नायनो थांनो नागिरदों दिनैथ' सनिबार ना दखानबो गैया बेखायनो टाइम पास दसेखिनि ओरैहाय बिहामजोमोन फैगासिनो ना बिसोरजों थांफानोसै ओमफ्राय सनाफोर दा मा देखायलांनो हायो देखायलांनो नाजानोसै नोंथांमोनहाबो नायलांदो आंजों लोगोसे दसेखिनि टाइमखौ दोनथ'नानै ओंखारबाय आंहा नै थांसै बा मालाय दे मबाइलाव एसे नै आंहा बिबोनांफोरखौ लोगो मोनबाय एकदम रायलाय आं बिसोरजों थांफानो हागौमोन आरामनो लागा मालाय बिबाजैमोन बिमानै आजा आरो हेल' होनोलाय दाय लोगो हमगोन दे क'क्राझार डन बक्स' र'डआवनो होदों नै गेटआ बेजोंनो हाबलांसै निजे गैजायाबा मालायनियाव गाखोनानै थांनायबा बेसेबां खस्थ' नुदों मालायनि सालायनायाव गाखोना थांनाय नेबाय था हैरान जालायनाय सोर थांदों ना हथ' नै जोंहा बिहामजो सुमिलाबो थांगोन जोंहा ज' जाजाय लिलि लाला सावा सामब्रा नायलाय आयो आबैनि सिनालाव हाय होलाय आबै सना हाय होदो हाय होदो खर'आव मा थुलायदों बा राजखुंग्रि बायदिलाय नैहाय जोंहा सफैबायमोन सफैनायालाय नै बिमानैबो फैदों ट्रिसा फैदों बेटारि लाखिफैबाय नै आयौ गारि आजां गाबोनथ' फैनो हानाय नङा गाबोन गेवलां नै जोङो बाहायसो साहा लोंनो हाबग्रानोसै साहा दखानाव आयु मालाय मा मैगं फानखो नाहरलाय मा मैगं फानदों हाजेवा मैगंखौनो बायनो हायाखै आइ दै हादों हो गस्लाया गोदानथ' आरो मानो सानाव मोनसेयानो जायो जोंहा फैनाय लोगो लोगो जानायावसो एथेनजोबदो नै बा बानलु गोखा बुरजा जानो हायो आबै लुबाब जाबाय दखानावसो हाबफैग्रोबाय जोङो मोखाङाव खालाव दुमजानोसै गोथाव ना आबै बाय बाय आयु आर्मि गारिखौ लालायबाय मानसिफ्रा जा मेरलानो मेन गेट बियो बाहायनो गाबोन गेवलां मेल जागोन दिनैहाय गेवलां मेलनि सिगां फैदों नालाय एसे बोनानै होनोसै डिस्ट्रिक्ट वाइज होदों चिरां तामुलपुर बाक्सा उदालगुरि भिडिअ खालामग्रा सौग्रावलायजोबनायहाय सयथिबो हनै बरपेटा बिश्वनाथ गासिबो आं ओरैहाय देखायहैजोबलायला माने गासिबो डिस्ट्रिक्ट वाइजनो होदों गासिबो बिराद मोजां साजायदोंहाय मोजां ओंखारदों बर'नि गेदेमा अलंबार सुबुंफोरखौ मान बावनाय गोजोन आरो खौसेथिनि जेवारि सावदों आरो मोजां नुदों पेन्डेल नायनानै फैस्रांजोब्बाय जोङो ओरैहाय एक्सप'आव हाबफैनोसै एक्सप'आव जा मानसि जादों नै एक्जिबिसनाव नै हाबनो नागिरबाय जोङो एक्जिबिसनाव मेरलाथार नै
खेबदों साखोना माखो खेबबाय सा मोनब्रै हा जों गिदिर गिदिरल' दानदों मोनब्रै जाबाय नैबे उन्दैखौनो दानाखै फैदा बैलाय फै आइ सरि नै फैबाय आयै बबेथिं हाबो wow थाइजौ गिदिर गिदिर गागा banana mango मेमा नोंखौ नायबाय थायो भिडिअ नै जोंहा आब'आ एक्सप'आव बाहागो लाफैदों ओमफ्राय भिडिअ नुबाय थायो ओमफ्राय दिनै मोगथाङाव रियेल नुबाय गोजोननाय थाबाय ना आब' गोजोननाय थाबाय फैनायनि औ दे नै मालाय थालिर फिथाइया माबादि थायो नुदों नैबे र बे गांजेमा बिदै ना मा जाखो गांजेमा बिदै ना बेयो बै मोनसे मारबा होननाय मोनसे खेथि इंखुर बायदिया बिदिसोमोन ना गांजेमा बिदैजों सेम टु सेमलै सयथिबो फानदोंमोन गांजेमाखौ आबाद खालामजायोना बियो दाबो दङ पेकेटआ लांनोबा मा खालामनानै जागोन जों रोङानो सुजि बायदि ना घर में क्या किस तरह का खाना है टूरिज्म डिपार्टमेंट बीटीसी and everything is very natural she said Bilai what is this don't क्या जिस खावरि माथो बेखौनो नायनो फैदों माइखं मानि आसार बेलाय फिथा दखान नागिरहैसै फै इन्दि लानो नामा नोंलाय नंगौ साहा गैयाबा मारै जालायखो थाबथागोन महाराजा ना मा जाखो राजा गोदोनि नैबे रानि नोंसोर बानायोना नै दे बेसेबां मोनसेयाव बे रानिया 1700 वाव माने एसेबां दाम हो वाव 1700नो आयौ माथो नायबा बेसेबां दाम नङा ओमफ्राय खिन्थु जिफोरा क्वालिटिया मोजां खोमा बानायनाया खस्थ'ना मोनसे सुजोबनांगौ जायो नै संग्रायाबो जा मोजां आरो बे खोलोम दोनग्रा नामा मोजाङानो बेबो हेन्डमेड गासिबो गावसोर बानायजोबनायनो नट फर सेल एक्जिबिशनसो ना नट फर सेलसो सोंदो हनै बिलाय मालिकानो दंना साफ लिखा है इसमें गोलाव मासेयाव बेसेबांबा 100 थाखा आलथा माथ्र खांख्रायालाय खांख्रायाबो नानि खांख्राय आप लोग कहाँ से क्या बोला लखीमपुर का है हाँ गोथाव नामा गुमा गोथाव नामा बेयो आयौ मालाय जोंहा फैसायानो गैया जानोनो नायनां खुदैल' मन'लाबायनोसै जोङो मारै संनायखौ गोथाव मोनथारदोंना जाग्राफ्राबा अबेनि जों लागोनिखा उदालगुरिनिसो जाग्राफ्रा एसे आलदा नुखादों आरो मा जाग्रा दे जादो एसे आलदा जामारो नंगौ एसे आलदा नुखायो बाक्सानिया आलदा जाखायो एम्फौफोरानो जुदा आरे एम्फौआनो बै ससेनिफ्रायनो गुफुर जाहैयोबा मानसिया मानो जाया जानो दे एसे जग खालामबाय दे माबायदि मोनदों फैनानैलाय मोजां मोनदों क'क्राझाराव डेलिगेट ना नोंथांमोनहा दे मालाय न'
सौरा न'निफ्राय देखायबाय आंनो आयु लाइटआ दे दामना हो एसे मोजांनो जोंनि बर'नि बाख्रियाव मा थायो नुबाय ना बर'फोरनि बाख्रियाव बान्दारि कुमारि ओमफ्राय नै जोंहा जि दाबा नो खनग्रा हासुं गनसि सेवारि बोरसिखौबो बिदिनो दोनो आंबो बिदिनो दोनखाथारोमोन ओमफ्राय नै आंबो बिदिनो दावदै दैहोयो बाख्रियाव लागाव नै बेखौ खिन्थु आं बाहायफेरनो मोनाखै हाथाखौ आं बाहायफेरा औ हाथासुनियावसो हान्थुरा हाथासुनि हाथाजोला नै जानथा हासिब नारजि नै बायथाल खासि बावखा नै बोरसिया जोंहाबो बिदिनो बाख्रियाव दोनोमोन एखे बिदिनो दोनखायो बर'फोरा संग्रायखौबो बिदिनो दोनो नै एम्फौआबो मालाय नै गाम्बारि खामफ्लाय आरो बेजों लोगोसे नै उवाल गायहेन एन्थाव जालांसै एक्जिबिसनाव फैनाया एन्थाव नै दाउ गग्रा आइ माथो बिदैखौ दोनाखै बिदै दोननांगौ दाउसा फिसाल' खादों बिदै दोननांगौ नै गग्रायाव जोंना बिदिनो थाखायो दाउ गग्रायाव खबाइ बुन्था हासिब मुसारि जेखाइ बन जाबग्रा नै लाङियाबो आंबो बिदिनो दोनखाथारो नै मोनबाय नामाब्रा एम्फौआलाय मा गोमो मोननो नागिरबायथ' बेलाय गोमो जाबाय आथाय माथो बिलाइखौ जाया नैबेयो एम्फौ गोरलै नै जों बर'फ्रा एम्फौ फिसिनानै रायजो जायो नालाय गासिबो जोंहा बेखौनो एक्जिबिसन देखायजोब्बाय आरो नों लाबोदों नामा आं लाबाखै बिगोमाया नोंनो आंनि जायथबाय नोंनो जायथबाय आरो नै सिखिरिया बिनिफ्राय बिदै दैबाय सिखिरिया बिदै दैनानै बिदिनो जाहैबाय आरो बेलाय मा न' आदै ओंखाम संग्रा आयु मालाय मादैया ओंखाम संबावबाय सोर जानो संदों ओंखाम संग्राथ' सेन्देल सोनो मोनाहाय मानसियाबो आरसिनि मानसिफोर जाफैयो ए नोंस्रा संगोन ओमफ्राय मा ओंख्रि संखो दालि संदों जोङो बे मन्दिरखौ जों बाथौखौ नेग्रा नालाय नोंस्रा ओमफ्राय बेनि थुयैनो मावजोब्बाय दै मोजाङानो जादों दे बोलालाय मा ओंखाम मोनबाय दे बा मादैया मोजां दे मालाय नै ओंखाम संग्राया नै दे जाखिनि रोङो बेखौनो खालाम बर'नि आइजोआ माबायदि गाखैनानै ओंखारबोनो गिबायनो जि बिमा लिंहरबाय ओंखारबोदाबाय बिथाङा जाहैबाय थांनाय 2019 मायथाइनि देंखो मोसाथाम बादायनायाव बिथाङाबो 30 बान्था मोनगिरि बेबो जोंनि क'क्राझार दतमा हालामनिनो दा बिथांखौ आङो सिनायथि होनाय जाहैबाय जों मैयाबो सिनायथि होखादों आरो जायफ्रा मैया मोनथियाखै बिसोरखौ आङो मोनथिहोनाय जाहैबाय बिथाङानो जाहैबाय जासमिन ब्रह्म गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय दा आं सिगाङावनो निमाहासो बिनो सानदों मेथाइ रोजाबैया गोबाव सम जाबाय प्रेक्टिसबो गैया बोसोर जालांबाय बेखायनो गोरोन्थिया गोबां जानो हागौ बेखायनो बयखौबो निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय
थांनोसै जोंहा नै एक्सप'निफ्राय ओंखारबाय बाय बाय गुड नाइट मोनानि नालाय मोनायाव जोबनायखाय मोनानि गुड नाइट जाबाय लोगोफोरनि मानसि मोनानानै मानसि फैगासिनो दं जा मेंबाय थांसै फैद' थांसै ना आबै थांसै बाय बाय थांसै